आंदोलन खायो बेनिफ्राय 55 बोसोर सिगां जों दिनै त्रिपुरा हानि बागैनो जों आंदोलन खाय मा फायो दिनै एडिसि बर'निफ्राय संविधाननि मा फायो आंदोलन खायै भारत सरकार बाध्य अंखा दिनै जतनि एकतानि बागैनो अबमा अमु तब आनी एडवाइस दिनै यंगस्टार तबक जे खराब तंनाय जुदा जुदा कैपेसिटी तय तंनाय नरावनि फ्यूचर तामंनाय नराव तामवानसु भाई तय नराव फ्यूचर खानाय नरावनि बो एम ऑब्जेक्ट तंनाय नांगो ओ वर्ल्ड इंडिजिनियस आं इंडिजिनियस नि प्रेसिडेंट अमनि बागैनो जेनेवा ओ वाइनै आं इनविटेशन मांखा जेनेवा थाङै आरो न्यूजीलैंड नि फायो जापान नि फायो जत बिश्वनि बर' फायै जों हायतैनो बर'नि हाव बर' सुबिदा ब्रै हायरक दङ न्यूजीलैंड नि मावरिया खरकसा लीडर आनो साहो दिनै अरो इंग्लैंड नि अमेरिका नि गोदान गोदान फायो रुम गथ' गथ' मातुबो जोंनो रां रिवो दिनै जागाराव नायै आरो खुरखांख्लै रां कचाक मार रां कचाक रोगनो बर'त लांफायो अबते गोबां मा न्यूजीलैंड निबा समुद्र बाय मुरिजा जागा जागा बरा खुरख्लाय कोयला मानो रफाई मानो रां कचाक मानो अबरंखे विदेशी रो दखल खाय दंखा ओके बराबो जेनेवाओ इंडिजिनियस सम्मेलन मा फायो बर'निखौ अरनो आरो जों मोनसे त्रिपुरानि आंसाखा आनि स्टेटमेंट दङ तबक जे बय तबक जों साफोवै दंमाने आरो दङ तबक दिनै यंगस्टार नारावनि चेलेंज मावनो तबक दिनै जुदा जुदा नेतृत्व जोंनो जे कक सायखनारि माने अरनो क्लियर जे दिनै नेक्स्ट जेनेरेशन बर' यं दं चलाव दं नाराव जदि यूनाइटेड अंगयं खलाई नारावनि फ्यूचर ब्लाइंड मकर क्रयंनाय नारा मुंसा खलायबायंनाय हायतनो पटं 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 अरो जंपिंग खलाय अरने मा थांनाय कुनो दिनै हा दिनै जातिनो नाराव सेफ खलायनाया प्रोटेक्शन बडी मायंनाय बडी बागैनो तब यूनाइटेड नेशन जे दिनै बागै प्रोविजन दं माने अबनो जों अप्लाई मा खालायनानै अबनि बागै ओंखायनो दिनै यूनिटी नांगौ ओ यूनिटी बागैनो जों यूनाइटेड अंनाय नांगौ नेशनल पार्टी रो जे खालायनाय कम्युनिस्ट रो बाकुनो दिन वानसो गया कम्युनिस्ट नि पॉलिसी जुदा नोंनो सबायनाय सकाकनाय नोंनि फान सबायरियै नोंनो नानाय जों जखन इंडिजिनियस नि बागै जेनेवा स्टेटमेंट नि पाये जोंनो जों एकता अंखा आनो वारेन रेखा रमिया नि बागै मिसिल मा खालायखाय सातजानो पुलिस फायरिंग खालायो खरक थाम बुथारखा दिनै सपोर्टार रंनो गनै कांग्रेस सपोर्टार खरक थाम गुली खालायो जोंनो बुथारखा आफ्टर सीपीएम रूलिंग मानिक सरकार रूलिंग बरा कुनो दिन मचुंगे ताइसि मचिनि मंत्री मानगोनां मंत्री समानि अब फेक जखन जों अब एयरपोर्ट वीर विक्रमनि स्टेचुनि कगो कम्युनिस्ट 19 जन दं एमएलए आं कांग्रेस बाय जों एलाय नङै आं साइसुं अपोजिशनाव ओके बारा 19 जन दं जखन जों आरो आर्गुमेन्ट अंलायखा आफ्लबाराव स्रिं जे अब वीर विक्रमनि स्टेचु अंथुम अब सपोर्ट लिया बरा Manik Sarkar, not at a leader of the house, but a Karl Marx body. Marx body only, Ani Mothani, Ang Rabindra Thakurni, statue Umthum, Abonam support Hintong Abo. I puno, Joto Siniti Prasani, you Mitini Bagay, Yutabo, Maharaj Bir Bikramni, statue, airport Tomo. Jayum Tabo, Chini.
next generation dong no ang sung no advice mariu narau ni lama narau thik klai narau jadi yang lele lulu pendulum hai ti tong klai narau ni future lai dong nai chini tripura bo onno te dog na nai i chung je tini ora chini borok phai obote program manjago a sujuk chung tai mayang nai holi bagai sacrifice chung khai nai namo tabo ADC na tai bachung kahang ke support mari nani marone sabung tai bokhrai nani omthong pantama bagai Delhi ni phaya direct abo tabo jora khaya ekot tai sing ni tin monti samani hai toino ekot khai bhono kuno bara implement khaya tabo romdi chung jokon tai bo unity ong nai tai bo eko tai bo kerang satong nai, ko baksang nai, taibo kini pan bang nai, ebong sarkar bat dong nai, kini Maharaj Pradut Kishore je netritwa ho tabo bone kok sawo ano bosaka abo ni bagai no bono bachak advice ho num juda north east ho guri lai di netritwa ho ba kok salai di nistoy abo ni bathai man nai tum nai ini je phaika kabama boro inoro phaioi chini sohojogita phaika onek future chini tomo narao bogotei ongsho nanai narao ni bepa kintu ani advice je narao chini han hamjak sidi jatim hamjak sidi jotno hambai bye bye